बिथांमोनहाथ' दोबैनाय नाव जाबाय आरो बिथांमोना बे दैनिफ्राय बिथांमोना मालाबाबो सिखारफिननो हानाय नङा। बिथांमोनहा नायबानो जाबाय। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंगोन, बिथांमोनखौ नाय, बिथांमोनहा एमपि इलेक्शन जोबनाय लोगो लोगोनो बिथांमोननि दला साफा जागोन, सेरखाय बेरखाय जागोन आरो बिथांमोननि जे बागा बागा नेता, गिदिर गिदिर नेता बिथांमोननि बिपिएफ दोलोनि जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबनो थाखाय बिथांमोना थियारि जागासिनो दङ। सम आरो खाबुखौ नायनानै जोङो बिथांमोनखौ जयनिं लानो थांगासिनो दङ। 29 वेस्ट क'क्राझारनि मानगोनां एमएलए रबिराम नार्जारिखौ बिथाङा राजनितिखौ खालाम, गावनि लेभेलाव खालामनानै मोजाङै खालाम। बिथांखौ आङो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ शुभेच्छा जासियो, जाहाथे बिथाङा मोजां राजनिति जाथों, पलिटिशियान जाथों। खिन्थु जोंनि ओनसोलाव फैनानै गुबुंले थासारिखौ गुबुंले खालामनो नाङा। सुगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि कमिटिनि जानानै क्रिसमासनि आरो निउ इयारनि बयनिसिमबो गोसो गोरबोजों हामलायथि जासिहरबाय। दा दिनैनि जे प्रेस मिट खुंनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय, मैया 23 तारिख 12/2023 दिनाव गाम्बारि बिलाव बिपिएफनि मोनसे मेल जानानै थांदों। दा बे मेलावहाय बिपिएफनि प्रेसिडेन्ट बा बारग' बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि, लोगोसे क'क्राझार वेस्टनि एमएलए मानगोनां रबिराम नार्जारि बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाफैदोंमोन आरो बाहागो लाफैनानै बिथांमोनहा प्रेस मिडियानि गेजेरजों जोंनि इउपिपिएल दोलोनि मावथिफोर आरो जोंनि जे बिटिआर सरकारनि सोमोन्दै गोबां गाज्रि मुं सुनानै बिथांमोनहा गालांदों। प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोनहा बुंदों। दा बिनिनो फिनजाथाय होफिननो थाखाय जोङो दिनै बे प्रेस मिटखौ खुंनाय जादों। दा बिथांमोन बुंनाय बायदिब्ला जे बिथांमोनहा मैयाहाय जोंनि सरकार इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि जे मोनथाम दलजों सालायनाय जे बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारनि खामानि दामानिखौ लानानै बिथांमोनहा गाज्रि मुं सुलांदों, नंखाय बाथ्रा रायजो राजाफोरनि गेजेराव बुंलांदों। दा बिथांमोनहा बुंनो हायो जों बिथांमोनहा दिनैनि तारिखाव बिथांमोनहा गाब्रायबाय। बिथांमोननि नावा जे गोदोहां बिनि थाखायनो बिथांमोनहा गाब्रायदों। गाब्रायनानै जानला मेनला बिथांमोनहा बाथ्राफोर बुंथिंगासिनो दङ, मिथिं दावथिं बुंथिंगासिनो दं। उन्दै सात्रफोरखौ लानानै बिथांमोनहा मिथिं खालामो, उन्दै सात्रफोरखौ लानानै बिथांमोनहा जयनिं प्रग्राम खालामो आरो बिथांमोनहा बिथांमोननि मेलेमाव जे फैबाय थानाय समाव गाज्रि खोथा बाथ्राफोरखौ बुंनानै बिथांमोननि फरायनायनिफ्राय बिथांमोनखौ जानगाराव दोननो थाखाय बिथांमोनहा जे हाबाफारिखौ लागासिनो दङ, बे जोंनि समाजनि थाखाय एसेबो साबजाथावना खामानि नङा। दा बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ सोंखारियो, जाहाथे भबिष्यताव बे उन्दैखौ लानानै जाय बिथांमोनहा भटार्सआनो गैया, बै भटार्स गैयै बिथांमोनखौ लानानै राजनिति गेलेनायखौ जोङो मोजां मोनाखै आरो बे राजनिति गेलेनायनिफ्राय जाहाथे बिथांमोनहा गोजानाव थायो, बेखौ जोङो गोख्रों रावजों बिथांमोनखौ सोंखारियो। दा बाथ्राया जाबाय मा, जोंनि जे सरकारखौ बिथांमोनहा गोबां बाथ्रा बुंदों फारियै, PMAY लानानै लामा सामानिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै गोबां खेथ्रआवनो बिथांमोनहा जोंखौ मा होनदों, फेलार होननानै बुंदों। खिन्थु बिथांमोनहा दिनैनि तारिखाव जों बुंनो हायो 17 बोसोराव बिथांमोनहा मा मावबोदों मा मावाखै जों बयबो आसि थुयै खिथानो हायो। PMAYनि बेलायाव जों गोबां दुर्नितिखौ नुबोनो मोनदों।
बिथांमोननि आमोलाव PMAYGआ 17 बोसोराव 14,000 न' जादों। किन्तु दिनैनि थारिखाव जोंनि 3 बोसोर जे प्रमद बर' सारनि सरकार सालायनायाव 3 बोसोरावनो 1,60,000निबो बारा न' लुफुंगासिनो दङ। आरो कसुगाव समष्टि हिसाबै जिहेतु आङो TCLC चेयारमेन आरो आङो समष्टियावनो गिदिंबाय थायो, जोंनि समष्टियाव 4,000निबो बारा PMAYGआ लुफुंजानो थांगासिनो दङ बा लुफुंगासिनो दङ। बे 4,000तानि बारायाव 80%आनो कसुगाव समष्टिना अलरेडि कमप्लिट जाबाय। दा 20%आ आन्डार कनस्ट्राक्सनाव दंगासिनो दङ। आरो PMAYGखौ लानानै बिथाङा जे जोंनि BCDC चेयारमेन मेम्बार बिथांमोनहा जे दुर्नीति खालामदों होननानै बुंबाय थादों। दुर्नीति खालामदों, 10,000 फैसा लादों, फैसा मोनाबा न'खौ लुनो होआ, बेफोरबायदि बाथ्राखौ बिथांमोनहा बुंदों। दा आं बुंगोन, मानगोनां रबिराम नार्जारी नोंथाङा समष्टियाव बेसेबां गिदिङो, बिनि बांसिन आङो कसुगाव समष्टियाव गिदिङो। बेवहाय आं नुदों थांनाय बारनि PMAYG न' लुनायाव जाय बिथांमोना 17 बोसोर सरकार सालायदोंमोन, बिथांमोना मा खालामदों, एखेबारे न'खौनो जाख्ल'यै दिनैसिम लुफुंजोबनो हायै अबस्थायाव खालामनानै गालांदों। जों मा खालामदों, बिथांमोननि न'आ जाहाथे लुफुंजायो, बिथांमोना जाहाथे बे न'आव थानो मोनो, आलो गोजोनै उन्दुनो मोनो, बिनि थाखाय जों मोनसे बुद्धि खालामनानै बिथांमोननि न'खौ दिनै लुफुंजोबनानै होनो हाबाय। थांनाय बारनिखौ बोरै खालामदों होनोब्ला बिथांमोननि न'नि नामाव जोङो IBS हमनो गोनां जादों। IBS जों बिथांमोननि न'खौ दिनै लुफुंजोबनानै होनो हाबाय जों। किन्तु बिथांमोना माने जाख्ल'नानै बिथांमोना न'खौनो कमप्लिट खालामनानै होनो हायाखैमोन। किन्तु दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव, प्रमद बर' सारनि दैदेननाय लोगोसे जोंनि समष्टिनि उकिल मोसाहारिनि नेतृत्वआव जों बेफोरबायदि खामानिखौ बिथांमोननि जे न' लुफुंनो हायैखौ जों लुफुंजोबनानै होनो हाबाय। लोगोसे दानि जे खासा पाका आवास प्लास, बेखौ जोङो BCDC चेयारमेन मेम्बार लोगो नांनानै जों बेनिफिसारिफोरखौ बुंदों जे बेनिफिसारिफ्रानो बे न'खौ लुजोबनांगौ। दा बेनिफिसारि बिथांमोना गावसोरनो लुगासिनो दङ न'खौ। दा लुगासिनो दङ आरो अलमस्ट माने न'आ कमप्लिटआनो जागासिनो। जाबायखौनो हमदो 80%आनो जोंना कमप्लिट जाजोब्बाय। आरो जे बिथाङा जे जोंखौ जाख्ल'दों होननानै बुंबाय थादों, जोंनि BCDC चेयारमेनफोरखौ जे डिमान्ड खालामदों होनदों 10,000 एखेबारे बियो मिसा खोथा। एखेबारे मिसा खोथा। खोथा गैयिनि थाखाय बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंदों। बिथांमोना अयबास जाबाय। बै समाव बिथांमोना दि जाख्ल'दों, बै जाख्ल'नायानो बिथांमोननि खुगा बिजौआव फैयो दिनैसिमबो। बिथांमोननि खुगा बिजौआव फैयो। बिथाङा बुंबावदों मोनसे खोथाखौ, क्रिसमास बायनायनि उनाव जे बिथाङा डिसिखौ लानानै न'खर बेरायनो होननानै बुंदों। आं बुंगोन, नोंथाङा फै, सोरखौ लानानै फै, नायथिं फै, बिनि थाखाय मस्ट वेलकाम। आं कसुगाव समष्टिनि TCLC चेयारमेन जानानै नोंथांखौ बुंबाय जे नोंथाङा फै, नोंथाङा हाबफै, नोंथाङा नायदिंफै आरो जोंनि न' लुनायनि अबस्थाया मारै दङ मारै गैया नोंथाङा निजे नुगोन। जेब्ला नोंथाङा नायफैनानै बुंनो गोनां जागोन दे कसुगाव समष्टियाव जोंनि BCDC चेयारमेननि नेतृत्वआव न'आ मोजाङैनो लुफुंजोब्बाय होननानैसो होननो गोनां बायध'था जागोन नोंथाङा। बेखिनिखौ आं बुंबाय। आरो बिथांमोना बुंदों जे जोंनि सरकारा जेबो खामानि मावनो हायाखै होननानै। जों बुंदों जोंनि सरकारा मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावगासिनो दङ। मोनफ्रोमबो सेक्टराव माखासे गोनां फ्लेगशिप प्रग्राम लानानै, माखासे मिशन लानानै प्रमद बर' सारनि नेतृत्वआव दिनै खामानिखौ मावफुंगासिनो दङ।
उदाहरन हिसाबै गोबां दङ इडुकेशन सेक्टराव गोबां खामानि मावगासिनो दङ थांनाय 17 बोसोराव जों नुबोबाय थादों गासिबो बांसिन एलपि स्कुलफोरनि न'नि बिल्डिंनि अबस्थाया बिराद गाज्रि स्कुलाव दै गसरजोबो अखा गसरजोबो सिजोबो डेस्क बेन्च अबस्था गैया दिनै प्रमोद बर' सारनि दैदेननायाव गोबां एलपि स्कुलानो दिनै रिपेयार जाजोबबाय रिपेयारिं खामानिया जाजोबबाय आरो फैबाय थानाय समावबो 1000टा एलपि स्कुला जानुवारिनि गेजेरावनो रिपेयार जानोबो थांगासिनो दङ गोबां सेक्टरावनो खामानि मावदों आरो बेजों लोगोसे जोंहा एजुकेशन सेक्टरावनो जोंहा बड'फा सुपार 50 मिशन लानानै गोबां खामानि मावगासिनो दङ हिउमेन रिसोर्स डेभेलप खालामनो थाखाय प्रमोद बर' सारा गोबां नाजागासिनो दङ मोनफ्रोमबो कम्पिटिटिभ एग्जाम जेरैहाय जोंहा यूपीएससी एससीएस इंजीनियरिंग मेडिकेल बैफोर जे कम्पिटिटिभ एग्जामखौ होनो थाखाय जे कोचिं जाय बिथांमोनहा गोरिब गुन्द्रानि न'खरनि छात्र बिथांमोनहा जे कोचिं लानो हायै बै न'खरनि मोजां मोजां स्टुडेन्ट्सफोरखौ सायख'नानै दिनै बैफोर कम्पिटिटिभ एग्जामखौ होनो थाखाय मोजां मोजां कोचिं सेन्टाराव बिथांमोनखौ कोचिं होगासिनो दङ आरो गोबां बिथांमोनहा एग्जाम होबाय आरो एग्जामावबो मेन्स एग्जामावबो गोबां गथ'फ्रा पास जानानै दङ दा बेफोरनो उदाहरन हिउमेन रिसोर्स डेभेलप खालामनायनि बेफोरनो उदाहरन आरो गोबां प्रग्राम लादों एजुकेशन सेक्टरावनो बुंबा गोबां सम लागोन ओंखायनो आं खावलायो जुदि जोंनि 29 वेस्ट क'क्राझारनि मानगोनां रबिराम नार्जारी एमएलए सारनो जुदि नांगौब्ला बिटिआर सरकारा बा प्रमोद बर' सारनि दैदेननायाव मा खामानि जादों जायाखै नांगौबा आंनि आखायावनो दङ गासिबो तत्त्वआ आंनि आखायाव दंजोबो बे लेखाखौ आङो बिथांनो हरनो थाखाय आङो राजि जुदि बिथाङा बिनानै लांफैयोब्ला आं बिथांनो गथायनानै होगोन बिथाङा बे लेखाखौ फरायथों बिटिआर सरकारा मा खामानि मावदों मा खामानि मावाखै आरो फैबाय थानाय समाव मा खामानि मावनो थाखाय आखायाव लादों बेवहायनो दंजोबो प्रमोद बर' सारनि नेतृत्वआव हिउमेन रिसोर्स डेभेलप खालामनो थाखाय जे खामानि मावदों बेखौ बिथांमोनहा आसरित मोनदों बिथांमोनहा सम रायलायो जाहैदों जोंबो खोनायो आसा दानि प्रमोद बर' सारनि दैदेननाय जे बिटिआर सरकारा जे बड'फा सुपार 50 मिशन लादों बेजोंथ' बिराद मोजां हिउमेन रिसोर्स डेभेलप जासिगोन जोंनिफ्राय जे बिराद मोजां मानसि ओंखारसिगोन जोंनि सरकाराव 17 बोसोराव जों मानो बोरै खालामनो रोंदिया बेखौसो बिथांमोना आफसोस जायो जों खोनायो बिथांमोना जौ लोंनाय बेदर जानाय समाव रायलायो जायो जोंबो बेबायदि खालामनाय मोनब्ला जोंबो आर गोबाव माने सरकार सालायनो हाबावगौमोन होनलायलायनानै रायलायो जायो बेफोर नंगौ थार मानो होनबा बिथांमोना थांनाय 17 बोसोराव हिउमेन रिसोर्स डेभेलप खालामनो नाजायाखै बरंस समाज डिस्ट्राक्शन समाज डिस्ट्रयार माने समाजखौ फोजोबस्रांग्रा मानसिसो बिथांमोनहा खालामलांदों जेरैहाय जौ जुवा जेराव मोनो बेयावनो जौ जुवा लोंहोयो फेहोयो स्टुडेन्टफोरखौ फेहोयो फरायफुनाय गथ'फोरखौ जौ लोंहोयै मा खालामदों बिथांमोना समाजखौनो गुबुंले खालामलांदोंमोन दिनै बे समाजखौ फोसाबै 3 बोसोरावनो नोंथांमोनहा नुगोन दिनैनि तारिखाव कुनु मेला तेलायाव जौ जुवाखौ नुनो मोननाय नङा दा बिथाङा बुंनो हागौ जोंखौ किन्तु बिथांमोना 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै जोंना 3 बोसोरावनो बिथांमोननिफ्राय बांसिन खामानि मावगासिनो दं बिथांमोनहाथ' दोबैनाय नाव जाबाय आरो बिथांमोना बे दैनिफ्राय बिथांमोना मालाबाबो सिखारफिननो हानाय नङा बिथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंगोन बिथांमोनखौ नाय
बिथांमोना एमपि इलेक्शन जोबनाय लोगो लोगोनो बिथांमोननि दला साफा जागोन, सेरखाय बेरखाय जागोन आरो बिथांमोननि जे बागा बागा नेता गिदिर गिदिर नेता बिथांमोननि बिपिएफ दोलोनि जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबनो थाखाय बिथांमोना थियारि जागासिनो दङ। सम आरो खाबुखौ नायनानै जोङो बिथांमोनखौ जयनिं लानो थांगासिनो दङ। बिथांमोननिफ्राय लोब लोब फैगासिनो दङ। बिथांमोना हमथानो हानाय नङा। बिथांमोना आरो हमथानो हानाय नंला। एमपि जोबनाय लोगो लोगोनो बिथांमोननि दलाबो जोबसिगोन, बियो रोखा। बेखिनिखौ बुंबाय आरो आं खावलायनो सानदों फिन खेबसेबाव जोंनि 29 वेस्ट क'क्राझारनि मानगोनां एमएलए रबिराम नार्जारिखौ बिथाङा राजनितिखौ खालाम, गावनि लेभेलाव खालामनानै मोजाङै खालाम। बिथांखौ आङो मा होनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ हुबिसा जासियो जाहाथे बिथाङा मोजां राजनिति जाथों, पलिटिशियान जाथों। खिन्थु जोंनि ओनसोलाव फैनानै गुबुंले थासारिखौ गुबुंले खालामनो नाङा। बेखिनिखौ आङो बुंबाय आरो फैबाय थानाय समावहाय बिथाङा जेखि खालामा मानो जानला मेनला बाथ्राफोरखौ सावरायफैलायनो नाङा, नंखाय खोथाखौ जोंनि ओनसोलाव बानसावला फैनो नाङा।